I'm back with a new video. Kulumai, animo Suresh NARZARY. Arang sanaydeng. So dinini video ni topic aja hai bai Boro YouTubers fra shifting jalangasina news reporting. Mani थाखाय आरो मा प्रब्लेम जायो बिसोरो इदि खालामबा बेखौ रायलायगोन ओके 3 points ल रायलायगोन फर्स्ट जाहैबाय views नि थाखाय माने लाइक views आरो engagement थाखाय जाहैबाय ओके views आरो engagement सॉरी आं views ल खालामबाय engagement ओके सो नाय Boro YouTubers फ्रा जाय लाइक सम vloggers खारांबाय थायो news reporting आव सोरबा दंबावो news reporting खालामग्राफोर मेला दङ ओके आरो जाय रियल कन्टेन्ट क्रिएटर्स मोन जाय सोसाइटी नि नामाव लानानै सोसाइटी क्लीन खालामगोन मा खालामगोन बाथाग्राफोरा माने दायो मा जालांजोबो सब बेबो शिफ्टिं जालांबाय लाइक न्यूज रिपोर्टिंग आव अपडेट्स आव प्रॉब्लम जायाखै लाइक बिसोर अपडेट होदों न्यूज रिपोर्टिंग खालामनो बेयाव प्रॉब्लेम गैया ओके बाट बिसनि रियल कन्टेन्टआ गोमालांगासिनो सो आं बेयाव प्रॉब्लेम जादों ओके बेयावसो आंहा प्रॉब्लेम दं कि लाइक जि कन्टेन्टखौ नायनो गोसो जायो बेखौ नुला जि कन्टेन्टखौ नायनो गोसो जाया बेखौ माने लाइक नुलाबायसै यार न्यूज रिपोर्टिंग हा मेल्ला चैनल दङ दायो बर'आवहाय चैनल मीन्स लाइक 90% ऑफ यूट्यूबर्स फ्रा माने दायो न्यूज रिपोर्टिंग खालामनो सुरु आं बेखौ नायगे लाइक सम अपडेट्स ओके सोशल मीडिया नि अपडेट्स फोरखौ होनाखै बेखौ गाज्रि मोननाङा सानगोन टारगेट खालामदों बे न्यूज रिपोर्टिंग नो राइट बिसोर गोदोनिफ्रायनो स्टार्ट अप खालामदों फ्रम न्यूज एबा बिसोर अपडेट निफ्रायनो स्टार्ट अप खालामदों सो बिसोरखौ आं होनाखै बाट सम आर लाइक शिफ्टिं खालामगासिनो दायो न्यूज रिपोर्टिंग निफ्राय लाइक फर्स्ट रियल कन्टेन्टखौ लाबोदोंमोन कि लाइक कन्टेन्ट क्रिएट खालामदोंमोन बाट नाउ माने मा जानांगौ लाइक नुबाय कि लाइक न्यूज रिपोर्ट खालामना बांसिन भिउज फैयो बांसिन एंगेजमेंट फैयो सो फर दैट रिजन माने बिसोरो भिडिअ शिफ्टिं जालांगासिनो गिदिर यूट्यूबरानो जा फिसायानो जा गिदिर यूट्यूबर आं नाम लाथ'ला बाट यू नो सोसाइटी नि नाम लायै सिगांहाय भिडिअ बानायबाय बाट एन्टारटेनमेन्ट सानोमोन रायनाय मानायखौ एन्टारटेनमेन्ट सानोमोन सोसाइटीखौ क्लीन खालामनायखौ एन्टारटेनमेन्ट सानोमोन ओके सो बिदिबो सासे दङ आं नाम लाथ'ला आरो नोंसोर आंखौ फार्स्टनिफ्राय फल' खालामोबा नोंसोर मिथिगोन आं सोरखौ होनदों देन ब्लगार्स होनला ब्लगारल' होनसै सासेल' बेबो माने सेम थिं सिगांहाय भिडिअस गुड कन्टेन्ट लाबोदोंमोन ओके बिराद मोजां भिडिअस लाबोबाय व्लगिंनि बागै लाबोबाय दायो माने मा नुखो लाइक एंगेजमेन्टआ एसे खम जालांबाय जि एंगेजमेन्ट दंमोन गोदोहाय बे एंगेजमेन्टआ एसे खम जालांबाय सो फर दैट रिजन बेबो माने मा जालांखो बेनोबोथ' एंगेजमेन्ट नांगौ सो स्टार्टेड टु डू न्यूज रिपोर्टिं दैट्स द थिं यावहाय प्रब्लेम दं ओके लाइक गिदिर यूट्यूबफ्राबो न्यूज रिपोर्टिं खालामलांबा प्रब्लेमा मायाव जायो जाय गोदान कन्टेन्ट क्रिएटर्स न्यूज रिपोर्टार्स ओके आं सासे नुबावदोंमोन एबाउट माइ रादाब आइथिंया माइ रादाब आंखौ डीएमबो खालामखांबाय बेनि चेनेलखौ नायबाय आं सानबाय थायो लाइक बेनि चेनेल 20 समथिं के सब्सक्राइबार्स दं ओके बाट भिउसखौ नायबाय आं 300 400 600 views यार 1 hour only this much views एंगेजमेन्टआ माने खम जालांगासिनो ओके दैट्स द रिजन एंगेजमेन्ट माने खम जालांगासिनो मानो होनथांबा लाइक बिकज अफ द बिग यूट्यूबर्स जाय गोदान गिदिर यूट्यूबर्स बिसोर माने मा खालामनांगौ लाइक कन्टेन्ट कपि खालामलांबाय लाइक न्यूज रिपोर्टिं खालामस्रानोसै विल अलसो गेट दैट भिउज बेखौ साना माने लाइक खालामलांबाय यार एटलिस्ट थिंक फर द स्मॉल यूट्यूबर्स यार जाय ग्रो अप खालामगासिनो बिसोरखौबो सानरा I don't have problem with any YouTubers okay but problem is with the content creating बेल' कि लाइक कन्टेन्ट रियल कन्टेन्टखौ मान खोमालांगासिनो एबा मान गोमोर होलांगासिनो प्लिज ब्रिंग बैक दिस सेम कन्टेन्टखौ लाबोफिन आरो बेखौ कन्ट्रोवर्सी सानगोन ना सोरबा कन्ट्रोवर्सी नाय डुड इट्स नट लाइक कन्ट्रोवर्सी और समथिं एल्स ओके आं रावखौ कन्ट्रोवर्सीनि थाखाय भिडिअ बानाया एन्ड वन थिं बिराद मानसिफ्रा नंद्राया बाट सम अफ द भिउअर्स होनबाय कि लाइक लेट देम माने बिसोर जेरै गोसो बिदिनो खालामथों होननानै होनो नो यार एक्चुअली बिदि नङा बिकज नों एफेक्ट जायाखै जानो हागौ एबा नों इनफ्लुएन्स जायाखै जानो हागौ माने जायहा होनदों बे गावखौ एफेक्ट खालामना लायाखै जानो हागौ बाट जाय गोदान यूट्यूबर्स जाय स्मॉल यूट्यूबर्स जाय स्टार्ट अप खालामनो गोसो बिसोर माने मा इन्सपायर जायो फ्रम दिस बिग यूट्यूबर्स इफ ओनलि वी सी न्यूज रिपोर्टिं बयहाबो जोङो न्यूज रिपोर्टिंल' नुबा जों मा सोलोंगोन nothing we will not learn anything but only we'll just get update that's the problem यार जाय आं बेखायनो सानोखि लाइक जि गिदिर कन्टेन्ट क्रिएटर बिसोरखौ सानोखि लाइक ब्रिं बेक द ओल्ड नोंसिनि टपिकखौ लाबोफिन नोंसिनि कन्टेन्टखौ लाबोफिन बेखौनो आसा खालामो आं बारा जेबो होननो गोसो गैला लाभ इउ अल जय बर'नजय